Ba बन्दु मा गारिलै इयो माला लानाय लाया मा लागोनानो बिबो आरो एसे खोब खारो गारिया दामिकनियानो जागोन बेसे लानाय बन्दु दामिकनि सानसुमा मोना बिदि लाना दं पुरा 2 लाख लाखादो बा 2 लाख बोरै बायनाय नोंलाय मा बाथ्रा मोननो बेफोर जाबाय जोंनि बिजनेसनि बाथ्रा जानोबो हागौ दे आंसो मिन्थिगौ बिखानि थैखौ आं दै खालामनानै दिनै एसे गाबोन एसे सोरजिनानै गारनाय नखरा वेट भाबिनाया जाबाय दे फन फैदो फनाव हम हेलौ जागोन दे आं दसे उनाव लांगासिनो मालै सोर मा बिहरदो नोंलाय मा बाथ्रा मोननो बेफोर जाबाय जोंनि बिजनेसनि बाथ्रा होमबा इदिस अब्लालाय माथो हगार हगार आं थांनोसै आंहाबा बिजनेसनि बाथ्रा दं आरे बन्दु मा गोदान औ दिनैसो लाबोदों मा गोदान गारलै नै नोंबाजिखौ लं ड्राइभ होलांबावनोसैसो मोनसे खामानि मावनो ना मा खामानि नों माना खालामनाय नङाथ' खालामा दे मा बाथ्रा बुङा मानो गारिखौ खेबसे सलायना नायनि हर दे लां थाब फैदो हले जागोनलै टेनसन लानाङा दानो फैगोन आं ओइ मा जाखो गारिया बोरो गारिया माबा जाबाय फै नोंबो फै दंनाय र' मा जाखो मा र' बैलाय नोंनि आरेसा मा आरेस बे माबोरै आंनि आरेस जाथावना आरेस खोनासं बिदिब्ला आइदे नुवा नोङो बोरै सालायोलाय गारिखौ आरे बाबा नों मोजाङै थाबायनाय नामा अजा साइस हट माबोरै सालायो अजा साइससो होनदो सुवा खावाया नोंखौ दिनै रबेटा मा खालामगोन नों मा खालामगोन अजा साइसनो सिटलिं बिटलिं नागिरला वासिकि नागिर सुमखाव सिटलिं बिटलिं नागिरला मा होनदोंमोनलाय मन्त्रखौ बावहरबाय ओइ साला अजाफ्राय आइदे सिटलिं नोंनि गारियानो नालाय आंखौ नाख्लायदो नालाय नोङो अंख्रि मिख्रि जांख्ला मांख्ला इंख्रि जांख्ला नाय नोंनि गारिखौ आंनि बेगखौ मा खालाममारगोलै जाबाय दं साला अजाफोराय हे अजाया बोरैलै खारबाय साला अजा बोराया सालानि गारिखौ मा खालामफैखो फैमारसिगोन नामा बोरोलै लावथिया साला सुवारखो